Aloo Lanta Takur Bunda laजिनो Bibo Jogra आंनि भिडिअ मा लाबाय थादोंलै नों गन्था हो नों आंजों जेट नांमारदोंना गन्था हो नोङो जुदि गुन्दिफोरजों फाननानै जाग्राफोरजों नों कन्टेक्ट गैलायाबा नों आंखौ मा बाथ्रा बुंबाय थादों मा बिसोरो नोंनो थुना हरबाय थादों नामा नोंखौ शिलं सिराप बुन्दि माबायावहाय दैयावहाय नोंखौ जोख्लाय हरगोन आं साला गुन्दा नोङो आंनि भिडिअ लाबाय थादोंना आंनि भिडिअ लाबोना नों बिराद डलार खामायगासिनो नामा नोङो दायो हा लाजिनो रोङै लान्था नोंलाय माथो बे बुस्थुआनो गैया खर' लान्थाथा हायथाथा थख्लाख्ला माथो हटेलावसो खारिखौ मावनानै जायो नोंलाय लाजिनो नै बिदि जाहोनायावथ' नोंना हिन्जावा नोंखौ गाननाखादों आरो नोंथ' खावब्ला सिमथानिसो नोङो माबानि हुग्राजुलिनि हा गोदाननि लेवरा नों दोखो दोखो बुनानै माथो बिब'बो फंबायबो होखारहरजानायसोनो माथो नोंलाय बिब'खौ लागायनायनि माथो नों बुना होखारहरजादों नों गामियावनो दोनजायानो माथो नोंलाय लेवरा आंनाव दासो कन्टेक्ट फैदों खावब्लानिफ्राय माने आंजोंबो बुहुत मानसियानो आंजों फलोवार्स दङ बिसोर आंनो खोन्थाहरफिनो जेरै नोंनो बै गुन्दी लिडारफ्रा नोंनो जेरैहाय फन हरै हरै नोंनो खोन्थायो नै बेबायदि आंनोबो आंनि फलोवार्सफ्रा खोन्थाहरो लरग लान्था गुन्दा बिब' जग्रा संसाराव बिब' जनायखौ नोंखौसो नुबाय आं मुगैसै नुवाखैमोन आं रावखौबो नोंसोरखौसो नुबाय आं बिब' फंबाय बिसिना गंसेयाव उन्दुनानै उमथेन माबा ब्रा गानहोलायनाय पेन्सि गानहोलायनाय माबा माबि सोलायनाय भिडिअ बानायनायखौ नोंसोरखौसो नुबाय आं सैमानि फिसा लाजिनो रोङै नोंसोरो लाजिनो गोरोङा मालायनि कन्टेन्ट लाबोआ आरो गोबां मानसिखौनो जावो नोंसोरो बिराद जिंगाब रायहर जायो नुनो मोनो ससियेल मिडियायाव फेसबुकआव गोबां मानसिफोरजोंनो रायहर जायो लाजिनो रोंगोना रोङा नों आलु आलु गुन्दा लान्था थाकुर लाजिनो रोङै हिन्जावखौ जाहोनो हायि नों बायदि मानसिया गारनानै खारजादों मोनथिबाय इटु जेट आंबो प्रुफखौ होनो हायो मोनथिबाय आं नोंनि मा दुश्मनमोन आंनि भिडिअ लाबोनो नोंसोरो मा दरखार हो नोङो बैफोर फाननानै जाग्रा मानसिजों कन्टेक्ट दंजोबो कन्टेक्ट बिसोरथ' गखाया आंनाव इटु जेट आं बोलोजों जुजिग्रा मानसि नङा आङो सोलोजोंसो जुजियो आं मोनथिबाय हो मानि थाखाय नोंसोरो आंनि ब्लग लाबाय थायो हो बेखौल' बुं बिब' फंबाय नोंसोर आंनि थाखाय मानो ब्लग लाबाय थायो नों बुजिना जुदि गियानि मानसिया बेफोरबायदि मालायनि कन्टेन्ट लाबो गाबागाव कन्टेन्ट लाबो गाबागाव ब्लग लाबो मा सोरखौबा जावसिनाय सोरखौबा रायनाय सोरखौबा हेनथेन हो आंखौ नोंसोरो सोलो नायगासिनो ना हो रावबो खारग'आ आंखौ बुंदों 2 तारिखआव थाङाबा आंसो बै रिन्दिफोरखौ आं केस होनानै दोनदों मोनथिबाय नोङो डाइरेक्ट खोथाखौ बुजिया माया दाबुं आं 2 तारिखआव थांगोन आं मा खालामनो ब्लग लाबोबावगोन आं भिडिअ लाबोबावगोन आं मोनथिबाय प्रुफखौ होनो हायाबा जेबो खालामनो हाया आंखौ मा आंबो केसखौ गेलेनो हायो मोनथिबाय आं जेरै दायानो आंनि गैया आं केसखौ आं गेलेनो बै रिन्दिफोरा पुलिसफोरखौ बायनानैहाय केस हैदोंमोन बिसिनि मा खालामहैनाय बिनि फिसाया आंजों इसिमिस गेलेनाय मा भाषा रायलायहरनाय आंनाव इटुजेट प्रुफ दङ सोर फन बुग्रामोन आरो बिनि हिन्जावा गुन्दी मावनानै जायो आंनो बेजों थाफानो मोननाय बिनि गियान आखलखौ आं मोनथिजोबो बिसिनि खोथा लानानै नोङो दिनै आंखौ ब्लग लाबबाय थादों आंखौ बङाइगावनिफ्राय हरदों होनदों आंथ' बङाइगावआव आङो थाखाया सिर'सिथाय आंहा बङाइगावआव आङो फटक सुट लाहैयो थादोंमोन आङो आरो पार्लारावबो आं खामानिबो मावखाया आङो ओरैनो रिसेपसनाव थानो होननानै आंखौ सानसे लोगोआ लेंलांबाय बेयावहाय आंखौ बै रिन्दिफ्रा गावनि फिसायजों फन रायलायदों मादों होननानैहाय लोगो पार्टि लानानै थांनानै पुलिस लानानै दावराव खालामहैबाय नोंथांमोनाथ' बेखौ नुखादों आंखौ हमजादों होननानै बे समावबो बयबो आरावमोन आंथ' हमजायाखै पुलिसासो आंनो आराम सुरनि बायनानै होफैदोंमोन मोखा खोमनानै नै जाम्बि जादों आं सुरनिखौ खोमनानै लानो रोङाखै आं मिन्थिबाय आरो नेक्स्ट टाइम आंनि भिडिअ लाबोयोबा बेटा नोंनि फटक सटक पुलिसनो दहाय दिन्थिजोब्बाय नोंनि आइडि थाइडि खोन्थाजोब्बाय बेटा नों शिलंआवबाबो खारनांगौआ बेटा नों आसामावबाबो खारनांगौ आरो नोंथ' खावब्लानिसोलै बेटा दोखो बुग्लि जानानै बिब' बिनानाव बदनाम जानानैहाय बिब' बिनानाव लागायलायनानै नोंसोर बुना होखारहरजानाय नोंसोर खावब्लायाव थानो हाया दायो नोङो माबायावहाय शिलंआव नोङो खारिखर मावनानै जायो साहा हटेलाव फुरि रुथि नानानैसो नों थाखा खामायो आरो नोंना हिन्जावा मैदेर बुरैया हराव ओरै ना नोरै बान्दो लाबोनोसै ओमफ्राय ना जेव फैसा देखायसै ना लाउरा गुन्दा गुन्दी रेन्दिफोर आलु नोंखौ एक्सन लाबाय आं एबार मोनथिबाय